Halo, nih, ready जागासिनो दङ अयथासार मेजेम Wah. Halo, good morning. बयनिसिमबो फुंनि गोजोननाय अननाय मोजां मोननाय हरबाय लोगोफोर दिनैहाय फुंनि समावहाय आङो दिनै जोबोद इन्टारेस्टिं दिनै क्रिसमासनि मुङाव नैबे बोरमाखौ हम बुलि होनानै जानाय जासिगोन बे समाव आं एसे हख्लायनानै रेडि जागासिनो दङ दिनैहाय गोबां नोंसोरो इउटिउबफ्राव नुयो दाउ संनाय अमा संनाय दिनै आंनि बोरमा फाराखौ मासे देथारगोन आरो बेखौ संनानै दिनै जागोन जानांगौ नोंसोर बे रुवा लानायखौ आन्दायदों मानि थाखाय रुवा लादों दिनै बे रुवाजों आं मासे बोरमा देथारनानै जागोन बेनिफ्राय संगोन खावगोन आरो नोंसोर गासैखौबो देखायगोन दिनै आं बोरमाखौहाय बे समाव रेडि आं हानो रोङा आं खर' देनानै फोथैगोन बिराद गुफुं जागोन माने लोगोफ्रा एसे गोबां बेनिफ्राय बिराद मोजां जानो गोथाव जागोन रुवा लाबाय नै रुवाजों बेखौ देसिगोन बेखौ जासिगोन नाय लोगोफोर नै बे समावहाय आङो रेडिसै बे समाव आं देखायखाबाय बे बोरमाखौनो आं दिनैहाय जागोन स' देथारनायखौबो आङो देखायला एसे असुबिदा जायो स' आङो बे बोरमाखौ जागोन देथारगोन बेनिफ्राय बेखौ खुनाय आंखौ देखायगोन नाथाय आं देनायखौ आं देखायनो हानाय नंला एसे असुबिदा जायो स' बिदिब्ला आङो बेखौ एसे हख्लायनि बिबायदि बोरमाखौ अनेक हख्लायबोखाबाय आङो बे समाव हख्लायनो थाखाय रेडिसै इया आं होनायसै बोरमाखौ थुक्कासे दे एक एसे हख्लायनि बेबायदि बोरमाखौ अनेक देथारबाय आङो बेखौहाय होसिगोन आं एसे गिदों सिबाया एसे होनि एक दुइ हालो नै रेडि जागासिनो दङ अयथासार मेजेम Wah. Aska party. Wah, training ringan ah. Hei, mejem ani, sakla. Woi. Aska party. Party. Ayo, mejem. Pap. Ayo, jore. Ayo. Apa nani hai dulu? Mana ini kesini? Wah, hone wala ya, betora baki. Jangan sini. Wah, mejem. Sapa aska party tamam Salah. Bermakna ini bisa aku sama aku. Bisa mejem lagi nih. Oh, tasar mejem. Wow, bisa baik. Final ready. Tasar ini. Bisa mau. Udah hapna sih. Yuk bukan sih. Coba. Dan itu pasti berat, baik. Boria, sakla mejem. Boria. Udah ane. Yuk bukan nih. Taruh sini. Bukan sih. Ui. Saya Bwrma saya. Komen kalam. Bwrma yang favorite. Orang paling favorite makan. Antas mana? Guys, nanti kita. Saya Bwrma dulu ke mana? Wow. Tamam mejem. Wow, mejem. लोगोफोर दिनै नैबे बिथां जांलाबा गोदागासिनो दङ जासिगोन दसेनि उनावनो जोबसिगोन ससेल'सै दा लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियावनो
भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव माबा मोनसे सोंनोब्ला कमेन्ट दाबाव आरो खालामो दाबाव आरो नोंथांमोना जुदि जाफैनो गोसोब्ला आंनो कन्टेक्ट खालामना जाफैनो हागोन बोरमा बेदर